BTC नि हेड जायखौ चिफ होनना बुङो बियो केबिनेट रेंकनिमोन डेपुटि चिफ आंमोन 15 बोसोर आं केबिनेट रेंकनिमोन EMफ्रा गासिबो स्टेट मिनिस्टारनि रेंकनिमोन स्पिकार जोंहा केबिनेट रेंकनिमोन नाथाय दिनै बिथांमोना बिराद पावार मोनबाय BTC नि ओरै होननाय मानसिफ्रा दिनै प्रमद बर'आल' केबिनेट रेंक बेबो नटिफिकेसन गोदान होजादों आरो डेपुटि चिफआ जेबो रेंकबो गैया EMफ्रा जेबो रेंक गैया ओंखायनो DC बिथांमोनहा सार होननांगौ DCआ बिसोरखौ पात्ता गैया। खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोना जेब्लायबो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि जायफोर लिडारफोरा जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ मोनखांनायनि उनावहाय साफा साफा लिडारनि महरखौ आबुं खालामनानै लानो हायो आरो माखासे ओरैबायदि लिडारफोर दङ जायफोर लिडारफोरा देरहाखांनायनि उनावहाय गावसोरनि गोसो बायदि बान्दर बायदि बेनिफ्राय बैसिम बारथिंबाय थायो आरो बेफोरबायदि बान्दर बायदि स्टाइलाव बारथिंबाय थाग्रा लिडारफोरा जायखिजाया पलिटिकल पार्टिनियानो जायाथों मानो बैबायदि आखुनि पलिटिकल लिडारफोरखौ जों मालाबाबो रेसपन्स खालामनाङा सन्मान होनाङा। BTC नि बारग' डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा थांनाय 2020-27 जानुवारिनि जा BTR एग्रिमेन्ट आरो बे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय माखासे दफाफोरखौ लानानै जों बर' हारिनि थाखाय लोगोसे जों बर' फिसाफोरनि थाखाय बेसेबांनि मोनसे इम्पर्टेन्ट बे बाथ्राखौ मिडियानि गेजेरजों गुवारैनो मोजाङैनो फोरमायनानै होदोंमोन। लोगोसे बे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो थांनाय 2003-10 फेब्रुवारि मानगोनां BLT ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जा मोनसे BTC एकर्ड बे BTC एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय लिरनानै लाबोजानाय माखासे संबिधानिक मोनथायफोरजों लोगोसे BTC एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय एडमिनिस्ट्रेशन पावार एन्ड फांसनफोरखौबो खोमानानै लाबोनाय बा बहाबा फानबोनानै लाबोनाय माखासे बाथ्राफोरखौ गुवारैनो फोरमायनानै होदोंमोन आरो BTR एग्रिमेन्ट भार्सेस BTC एकर्ड बेनि डिफारेन्सखौबो जोंनि सिगाङाव मोजाङैनो फोरमायनानै होदोंमोन। BTR एग्रिमेन्टआव मा दं आरो BTC एकर्डआ मा दिनै BTC एकर्डआ जों बर' हारिनि थाखाय मा आरो बे BTR एग्रिमेन्टआ जों बर' हारिनि थाखाय मा जेराव BTR एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय बे जोंनि BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमा आसाम स्टेटनि आफाथाला सिङाव थानानै सालायजानो गोनां बाध्य जानानै फैदों। बेयो माबोरै जानाय जोंनि बर' हारिनि सानैसो लिडारफोरा गावसोरनि बे मुलाम्फाखौ मोननो थाखायनो आरो बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बै सेक्रेटारियेट न' सिङाव गावसोरनि बे पलिटिकेल सियारखौ मोननो थाखायनो जोंनि न'आव थाखानाय लाबोखानाय गोरा बान्दोजों खानानै लाबोनानै दोनफैखानाय माखासे गोहोफोरखौ मोनथायफोरखौ बिसोरो आसाम स्टेटनो हरफिनदोंमोन गावबागाव बेनिफिट्सनि थाखायनो। दा दिनैनि बे समसिमहालागै जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्चुएल लेखा गोरों साननो गोरों जों बर' हारिनि इयुन जेनेरेशनफोरा BTR एग्रिमेन्टआ मा आरो BTC एकर्डआ मा आरो बे BTR एग्रिमेन्टनि थ्रुयै जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ जों जुदि सालायलांबाय थानांगौब्ला जोंनि बर' हारिनि माखासे कन्डिशनफोरा थासारिफोरा बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो माबेबा मोनसे समाव डिस्ट्रय जाहैगोन नामा बेफोरबायदि माखासे सैथोथिनि लामाखौ दिनै गासैबो हमदांथिनो हादों जायनि थाखाय आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों बे BTC एकर्डखौ रैखा खालामनो थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ सापर्ट होनो लोगोसे बे BPF पार्टिखौ सापर्ट होनो थाखाय जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्चुएल लेखा गोरों जों बर' हारिनि इयुन जेनेरेशन साननो गोरों लाइमोनफोरा दिनै साग्रिद जानानै दङ जेराव दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव इन्ट्रि मारि फैनाय लोगो लोगोनो खुगाया परिबर्तन गोजोन सान्थिनि दिनै प्रमद बर' बिथांनि BTC काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेननायाव परिबर्तना स्पेशली जों बेखौनो नुदों जाय प्रमद बर' बिथांनि BTC काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेनबाय थानाय समावनो जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुंजों जेब्ला दिल्लीयाव मोनसे गोदान लामाखौ बेखेवनाय जायो बै सानखालिनो आसामिस कमिउनिटिनि सासे आसामिस सुबुङा जों बर' हारिनि बिफा बड'फाखौनो गाज्रि रावजों सोंखारिनानै ससियेल मिडियायाव मोनसे पोस्ट शेयार खालामदोंमोन। बेनि सायावबो मानगोनां प्रमद बर' बिथांमोना कुनु मोनसे एक्शन बा लिगेल एक्शन लानायखौ जों दिनै नुनो मोनदिया जेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'ल'जि
आरो फिलसफिनि बिखायाव गसंनानै जों बर' हारिनि गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो मोननाय सासे गोख्रों दैदेनगिरि। नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन? अब्ला दा समाव मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा जोंनि सिगाङाव मा फोरमायदों बेखौ नोंथांमोना खनसे मोजाङै खोनासंनानै लाफिनदो। लोगोसे नोंथांमोननि मोनदांथिनाय बाथ्राफोरखौ बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। गोजोन्थों, खुलुमबाय, जय बर' हारिनि, जय बर' बिमानि। थांनाय 15 बोसोराव जोङो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड खालामनानै मोनफ्रोमबो बिभागनि 4 ग्रेड आरो 3 ग्रेडखौ सिलेक्सन खालामनानै बिटिसिनि मानसिफोरनो साख्रि होदोंमोन। नाथाय दिनै बे एपइन्टिं अथरिटि बे क्षमताखौबो बिटिआर सरकार प्रमद बर'नि सरकारा खोमानानै लाबाय। सेन्ट्रेलाइज सिलेक्सननो आसाम गभर्नमेन्टआसो दा सिलेक्ट खालामसै। दाख्लैसो मा थारिखमोन बेवहाय क'क्राझाराव मोनसे 23 तारिखआव क'क्राझाराव मोनसे सिलेक्सन जानानै थांबाय साख्रिनि 3 ग्रेड 4 ग्रेडनि बिटिसिनि। जोंनि खोनानायाव 700 नङाबा 800 3 ग्रेड आरो 4 ग्रेड साख्रि दा बिटिसिआव दङ। जोंनि सरकार मोनबा जोङो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि दारै बेखौ सिलेक्ट खालामनानै बिटिसि बासिनोनो साख्रिखौ होगौमोन। जेब्ला नैबे सिलेक्सन प्रसेसा आसामनि आखायाव थांबाय, जोंनि बे जायगानि राजबंशीखौनो बुं, आदिबासीखौनो बुं, नेपालिखौनो बुं, बिसोरनोथ' साख्रि होखाया। जोङो बर'फोरखौबो साख्रि मोननांगौआ दिगदारि दंसै। आसामाव थांबाय नालाय जोङो 10%ल' मोनगोन। आसामनि कन्टेक्सआवसो जोंखौ होगोन। आसामाव जोङो ट्राइबेलफ्रा 10%ल' मोनो आरो जिहेतु बिसोर सिलेक्ट खालामबाय जों 10%ल' मोनगोन। जोंनि बिटिसिनि जि 700टा बा 800टा पस्ट दङ बेवहाय जों 10% हिसाबैल' मोनसिगोन। बाखिया आसामनिफ्राय फैजोबसिगोन। होमबा बे बिटिआरनि नेताफ्रा इलेक्सन समाव परिबर्तननि खोथा बुंनानै न'खर न'खर साख्रि होगोन होननायनि बिनि खोथाखौ बोरै लाखिबावनो बिसोरलाय? जोंनि रायजो राजाफ्रा बिराद साफार जासिगोन। बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ जुदि बारायनानै लाबोनो रोङा अब्ला जेरै दंमोन ओरै दोन, जेरै दंमोन ओरैनो लाखिनांगौ आरो बिटिसिखौ बिदिनो सालायलांनांगौ। जुदि आसामनि सोरबा क'क्राझाराव मानो सिलेक्ट खालामफैखो? क'क्राझारा बिटिसि नंगौना नङा? आरो बिथांमोना प्रमान होथों जे जि सिलेक्सन जादों बे आसामनि थाखायसो जादों, जोंनि बिटिसिनि थाखाय जायाखै होननानै बिथांमोना प्रमान होथों। जों जेसेबां मिथिगौ बियो सेन्ट्रेलाइज सिलेक्सन अल आसामनि इनक्लुडिं काउन्सिल्स। दा बेखौ काउन्सिलनि नेताफ्रा गावहानो साख्रि होनो हानायनि क्षमता दं, बेखौ मानो हगारना लानांगौ? मास्टार साख्रिखौबो जुदि होनो हालाब्ला बे बिटिआर गभर्नमेन्टआ बे बिटिआरआ अब्ला बे बिटिआरखौ मानो नांबावगौ जोंनोलाय? जोंनि स्कुलाव 4 ग्रेडनि साख्रिखौबो जुदि एपइन्टमेन्ट होनो हालाब्ला बे बिटिआरखौ जोंनो मानो नांगौ? बेखौ नोंथांमोनानो नुगासिनो दं। नोंथांमोना मिडियानि मानसि बुंनानै होदो, बहाबा सासे होजेनबायब्ला नै रन्जित बसुमतारिया गावनि खोथाखौ लाखिबाय, साख्रि सासे होबाय होननानै नोंथाङा खोन्था। जोङो गासैबो बिटिसिनि अबस्थानि सम्पर्के जोङो बुंगोन, बिथांमोना बुजिगोन। जोङो जुदि पावाराव फैयो, आगोलाव जेरैबायदि शून्यनिफ्राय दानि अबस्थासिम जों लाबोनो हादों। जोंनि जायगायाव स्कुल गंसे थिं गोनां गैयामोन, बेखौ मानो बावजोबखो? जोंनि जायगायाव 1 किल'मिटार फिस लामा गैयामोन, बेखौ मानो बावजोबखो? जोंनि जायगायाव फिसा 2 फुटनि कालभार गैयामोन, बेखौ मानो बावजोबखो? जोंनि जायगायाव दालां गंसे गैयामोन, बेखौ मानो बावजोबखो? जोंनि जायगायाव डिस्ट्रिक्ट अफिस दंमोन नामा? क'क्राझारल'सोमोन। जोंनि जायगायाव साब डिभिजन अफिसेसफोर दंमोन नामा? जायनि दारैहाय ओनसोलाव इउनियननि कार्यकलापा फैयो, जायनि दारैहाय जोंनि गथ' गथायफ्रा शिक्षा मोनो। बिदि जेराव सिस्टेम माबा दंमोन नामा? प्रसासननि बेबस्था दंमोन नामा? जों दिनै बेफोरखौ गासैबो सिजन खालामजोब्बाय। मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जों रानबाय, 10टा साब डिभिजनाव जों रानबाय। सिस्टेमा फैबाय, अबस्था फैबाय, प्रसासन फैबाय। बिनि दारैसोना स्कुल कलेज जोंनि जायगायाव फैबाय, हस्पिटाल जोंनि जायगायाव फैबाय। एग्रिकालसारनि जि इरिगेसन सिस्टेमनिफ्राय आरम्भ खालामनानै कृषकफोरनो मा सहाय सहযোगिता नांगौ, मा नांगौ, हासारनिफ्राय लानानै गोदान गोदान टेक्न'लजि बाहाय लाबोनो हाबाय। जों बेबायदिनिफ्रायसो लाबोदों। गतिके बेनिफ्राय आरोबाव गोजौआव थांनो, बेनिफ्राय साबसिन जोंनि हेल्थ कन्डिसनखौ फोसाबनो, जोंनि एडुकेसन अबस्थाखौ आरोबाव फोसाबनो, जोंनि सामाजिक अबस्थाखौ फोसाबनो, अर्थनैतिक अबस्थाखौ फोसाबनो, बेनि बेबस्थाफोरखौ जोङो गभर्नमेन्ट फैयोब्ला आरो साबसिन खामानि मावलांगोन।